मा जाबावनांगौ जाखो सारमोन? दोखो दोखो जेंग्लिजोबसिगोन माथो। आयु, जिबायदि थासारि, जेबायदि माखासे बारहावा मोनबाय आं, खोनाहांबाय आं, बोरै जानांगौ बिदिजोंलाय? देरहानायनि सिमाङा बहा जागोन बिदिबा? आसरित जाबाय आरोना। बिदि एकदमबारे गोन्दो गोन्दो दोखो दोखो जेग्लिबाय थाखागोन आरोखिना। जुदि बिथांमोना जुदि खुनु मोनसे सोरबा सासेया जुदि बुंनायखौनो जुदि गनायनानै लायाब्ला, बा बिथांमोना जुदि हाइ खामानिफ्राय जायखौ बिथांमोना जुदि थिसन हरदों, बेखौनो जुदि बिजाथि हिसाबै गनायनानै लायाब्ला, आरो बिनि एगेन्स्टआव आरो गुबुन सोरबा आरो बिजाथि ओंखारबावोबा बोरै जानो? माबोरै जागोन? बिराद मोनसे सोमोनांथाव जाबाय जोंनि बर'नि राजखान्थिया। आं बेनिखायनो बुंनो लुबैदों, माने जोंनि बर'नि राजखान्थि दैदेनगिरि सारमोनखौहाय। दा आं खोनादों, थारमाने बे जाहैबाय मा, मायबा माबा पार्टियावहाय टिकेट बिग्राया सानै गाहाम, साथाम गाहाम ओंखारनाय। दानो बारहांखाबाय, सानै ओंखारगोन, साथाम ओंखारगोन, बेबायदि आरो। अब्ला बेबायदिब्लाथ' एकदमबारे खाथां सियरखा, जेनखाबाय आरोखि। दा सोरनिफ्राय बिदि ओंखारगोन मिन्थिया आरोना। दा दिनै नोंथांमोना नुगोन, जेब्लानाखि इलेकसना खाथिसिन जायो, अब्ला दावराव जालायनाय, गावजों गाव नांलायनाय खमलायनाय, दल दल जालायनानै टिकेट बिग्राबो ओंखारगोन। बिदिबाथ' जेनाय जेनगोन ना। बिपिएफआनो जा, बिजेपियानो जायाथों मानो, जेनखागोन। जेनदों नों बिपिएफा मालाय सिंगोल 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 होदों होनायालाय। दा इउपिपिएलनि गेजेरावबो एसे खोनादों, बिजेपिनि गेजेरावबो खोनादों। दा मानोना जेरैबाबो टिकेट मोनाबाबो निरदलै गसंगोन होननानै। खिन्थु बायसान्स जुदि मोनसे पार्टिनि गेजेरावनो टिकेट मोना हुसिया जुदि निरदलै गसंबाय, थैखाबाय आरो, जेनखाबाय आरामसे। निरदलै गसंनाय मा थाखाय गसङो बेलाय? देरहानो थाखाय बेयो निरदलै गसङाखै। जायखौ हाइ खामानिफ्राय बिजाथि हिसाबै हरदों, केन्डिदेट हिसाबै हरदों, बेखौ फेजेननो थाखायसो बियो निरदलै गसंगोन। मानो जेनेबा जाय बिथाङा, जाय बायदि सुबुङा निरदलै गसंनो नागिरदों बा गसंगोन, बेनावबोथ' मानसि दङ, बेनावबोथ' हाजार, 2000, 3000नि मानसि दंसै। बेखौबो मोजां मोनग्रा गोबां मानसिफोर दंसै, बेजोंबो सापर्ट खालामग्रा गोबां मानसि दंसै। अब्ला होमबा सासे जुदि जेराव नोङो 500 भटआव देरहायो, 1000 भटआव जुदि देरहायो, बाहायनो जुदि 1000, 1200 भटखौ बिदि बोना लाखाबायबालाय, औ, जेनेबा बाहा जेनगोन दे, बाहाय जेनेबा बाहा जेनगोन, आराम जेनखानायखा। दा आं खोनाबाय थादों, नोंथांमोनाबो नुखागोन, रायजो राजा नोंथांमोन। दिनै ससियेल मिडिया जुग जाहैबाय नालाय, दाथ' नोंथांमोना नुदों, एसे अबेबा अबेबा माने स्रोद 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 दला दलि जादों, माने लोंनाय जानाय बेफोरबायदि जाहांबाय। मानोना टिकेट बिनाय, माने रायलायनाय, डिसकासन खालामनाय, माब्रैबा टिकेटखौ मोननो हागोन, माब्रै खालामगोन, सोर मोनगोन मोना, बेफोरबायदिखौ लानानै दा डिसकासन सोलिदों आरोखि। दा बेखौ खोनाखाय आं दुखु मोनदों। जायखि पलिटिकेल पार्टियानो जायाथों मानो, बिदिबा एकदमबारे बिराद गाज्रि जेनग्लिगोन आरोखि। जाय बिथांमोना सिंगोलै हाइ खामाना जायखौ होहरदों, बेखौनो बिजाथि महरै गमायदों, बे पार्टिया देरहागोन, जायखि पार्टिया जाथों मानो। आरो जाय पार्टिया जाहैबाय मा, हाइ खामाना थिसननानै हरनाय बिजाथिखौ गनायाखै आरो बिनि एगेन्स्टआव निरदलै गसंबाय, होनबाथाय थैखाबाय, बे जेनखाबाय, बे पार्टिया जेनखाबाय आरोखि। जायखि पार्टि जायाथों मानो, बे पार्टियाव जुदि सोरबा निरदलै गसंबाथाय 100% जेनखाबाय आरोखि। बेखौनो रावबो होबथानो हाखाला, बे जेनबाय आरो। मानोना बियो भटखौनो 1000, 1500 बोना लाखानोसैबालाय बोरै देरहाबावनो? देरहानायनि भटखौ बे बोना लाखानोसै, बहा देरहागोन? स' निरदलै गसंनो दासान मोनसे पार्टिनिफ्राय, नङाब्ला खिन्थु बे पलिटिकेल पार्टिया जेनखाबाय आरोखि। दा सोर माब्रै नोंथांमोना नुगासिनो दङ, नुलांबाय थागोन आरोखि। दा बेखिनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव दिनै होदों। जेरै निरदलै गसंनो नाङा, नङाबा दोखो दोखो बिराद गाज्रि जेंग्लिगोन, आं होनखाबाय। जुदि निरदलै गसंबाय, टिकेट साब्रै जाबायलायनो, साब्रैथ' सासेल'सो मोनगोन, होमबा बे साथामाथ' मा जागोन नांगौ? दाना बिसोरखौ जोङो बुरखायनानै दोननांगौब्लाबो, बिसोरखौ जों माबा मोनसे खालामनांगौबाबो, बिसोरनो थफ्ला गारना होनांसिगोन ना, नङाबाथ' बिसोर मानिनाय नङाना। बे आरोखि बाथ्राया। स' निरदलै गसंनो नाङा आरो हाइ खामाना जेखौ होदों बेखौनो गनायजानो आं लुबैदों। बिटिआरनि गासैबो पलिटिकेल पार्टिखौनो आं खावलायदों आरोखि। Thank you.